गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं हाग्रा ओनसोलखौ दखल खालामनानै थानाय गासैबो हारि जनजातिनि सुबुंफोरखौ 1 दाननि गेजेरावनो होस्रांनाय जागोन होननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होदों। बिथाङा बुंबावदों दि बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लायाव होस्रांनाय खामानिखौ मावगोन। जायफोरा हाग्रा ओनसोलखौ दखल खालामनानै फरेस्ट हाखौ जोंनि सम्पथिखौ एबा इयुन जेनेरेसननि थाखाय थिनानै दोननाय सम्पथिखौ दखल खालामनानै हाबफैयोब्ला बेवहाय रावबो बारग'नाय नङा, गासैखौबो होस्रांजोबगोन होनना बिथां रनजित बसुमतारीया बुंबावो। नाथाय थारैनो सोरहाबा हा गैमाराब्ला बेनि बेबस्थाखौ सरकारा खालामगासिनो। नाथाय जायफोरा हा दं बैफोर सुबुङा हा मोननाय नङा आरो बिथाङा बुंबावो, जोंनाव अलरेडि सेन्सासआ दंखायो। सोर सासेया बहानिफ्राय खारबोनाय, बहानिफ्राय फैनाय, जेरै उदालगुरिनिफ्राय दाखालैसो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लायाव 800निख्रुइबो बांसिन नखरनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होबायमोन 2006 मायथाइनि एक्ट बायदियै। नाथाय बै जायगानिफ्रायनो खारबोनानै दिनै हा फानना फैनानै चिराङाव हाग्रा दानफैनानै थानो लादों। बेखौ जों माब्लाबाबो सहायना थानो हाया। बे बाथ्राखौ बिथां रनजित बसुमतारीया गोख्रों रावजों बुङो। आरो बिथाङा बुंबावोदि जोंनि बे हाग्राखौ दाननो थाखाय बिपिएफआ थुलुंगा होदों। माबोरै थुलुंगा होदों होनोब्ला गोबां बिपिएफनि मानसिफोरा एबा लिडारफोरा हाग्रा दानगासिनो दङ। बेनि फोरमान दं होनना बिथाङा बुंबावो। मानोना बिपिएफनि लिडारफोरानो हाग्रा दाननानै साहा बागान बानायदों, राबार बागान बानायदों, गय बागान बानायदों। बेफोरखौ फोजोबस्रांनानै एबा गभर्नमेन्टनि सिङाव लाबोनानै माबोरै जोंनि इक'नमिखौ जौगाहोनो बेखौ नाजादों होनना बिथाङा बुंबावो। नाथाय दिनैनि दिनाव जाय बिपिएफनि दैदेनगिरिफोरा हाग्रा दाननायाव थुलुंगा होदों बे दुखुनांथाव बाथ्रा। मानोना साननैसो सिगां बिपिएफनि सासे नेहाथारि मुस्रिमा अनजालि दैमारिया मानसिफोरखौ हाग्रा दाननायाव थुलुंगा होनाय बायदि बाथ्रा बुंनाया दुखुनांथाव। बिथाङा 2006 मायथाइनि आयेननि बाथ्राखौ मोजाङै फोरमायालासिनो रायजोफोरखौ थुलुंगा होनायखौसो नुदों होनना बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। बेनिफ्राय मिथिनो मोनोदि बिपिएफआ बेवहाय 100% इनभल्भ दं। बेनि फोरमान बिटिआर सरकारनियाव बा रायजो राजाफोरनि आखायाव दङ। मानोना बिपिएफनि दैदेनगिरिफोरानो बेहाय हाग्रा दाननायाव दं। बे बाथ्राखौ बिथाङा बुंबावो। जोबोद गिख्रंथावै तुर्की आरो सिरियायाव जानानै थांनाय बांग्रिंआ गासै सुबुंखौनो संखिखांहोदों। बे समाव तुर्कीया गोबां जार्लायाव गोग्लैनानै दङ। बे समाव भारतआ मैया इन्डियान एयार फर्सनि माखासे टीमजों लोगोसे मेडिकेलनि गोनां जानाय मुवा, ड्रिलिं मेसिन, ट्रेनिं मोननाय सैमानि हानजा, लोगोसे नेशनेल डिसेस्टार रेसपन्स फर्सजों लोगोसे गोनां जानाय मुवा बेसादजों लोगोसे भारतनिफ्राय मदद दैथायहरो। फिन नैथि खेब होस्रांबाय। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमा साखाथियाव थानाय हाग्रा ओनसोल रिफु रिजार्भआव खमैबो 100नि बारा नखरफोरखौ फिन नैथि खेब होस्रांदों। चिरां रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय भारत-भुटान सिमा खैराबारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै न' लुनानै थानो नाजानायखौ फिन होस्रांबावदों। मिथिनो मोननाय जादोंदि रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जस मानेक मुसाहारिया फोरमायोदि हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायखौ होबथानो फिन होस्रांनाय खामानिखौ लानानै खैराबारि, अक्सिगुरि आरो 3 नं. फाथैबारि हाग्रा ओनसोलफोराव खमैबो 100नि बारा आदिबासि, नेपालि, राजबंशी आरो बर' आयेन बेरेखायै न' लुनानै थानो नाजानायखौ होबथादों। होस्रांखांनायनि उनाव बिफां-लाइफां गायनो राहा लागोन आरो होस्रांनायखौ मानियाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होनना रेन्जार जस मानिकआ फोरमायना होयो। फारसेथिं होस्रांजानाय सुबुंफोरा होखारब्लाबो बेनिफ्राय थाङा। हा-हु गैयिनि थाखायसो थाफैदों। बिसायख'थिनि समाव 3 बिगायै हा होगोन होनना रादाय होनायखाय देरहाहोदोंमोन होनना रायजोफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों दुखुजों फोरमायना होदों।
बुथारब्लाबो सिथारब्लाबो न' बांखौ खनले खनले सिफायब्लाबो बे जायगानिफ्राय थाङा होननानै फोरमायना होयो। हा गैयिनि थाखायसो बे जायगायाव थाफैनो गोनां जादों होनना गाबै गाबै दुखुजों बुङो। फारसेथिं रेन्जार जस मानिक बिथाङा बुंबावो, होस्रांनायखौ चिराङावल' खालामा, एबार क'क्राझारावबो बे होस्रांनाय खामानिखौ जागायगोन। जायफोर बिथांमोनहा एबा जायफोर खररपति बिथांमोनहा हाग्रा ओनसोल फोजोबस्रांनानै साहा बागान बानायनानै दं, बैफोरखौबो एबारनि इभेक्सन प्रग्रामाव लाफादों। बेनिखायनो नेक्स्ट होस्रांनाय खामानिया क'क्राझाराव जागोन होनना रेन्जार जस मानिक बिथाङा बुङो। आरोबाव बिथां जस मानिकआ बुंबावो, जायफोरा दायो होस्रांजाबाय बिसिनि सायाव बारा सिन्था खालामनांगौनि गोनां गैया, मानोना बिसोरो अलरेडि फरेस्ट भिलेजनिफ्राय फैखानायसो। बेनिखायनो जायफोरा होस्रांजादों बैसोर गाव गावनि न'आव थांफिननांगौ होनना बिथां जस मानिकआ बुंबावो। बिथांमोननि सायाव गोदानै माबा मोनसे अनसुंथाइ होनो गोनां गैया, मानोना बिसोरहा हा हु दंखाजोबो होनना बिथां जसआ बुङो। बिस्वनाथ जिल्ला आरो लखिमपुर जिल्लानि इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादखौ मैया गहपुर हालामनि बर'फुख्रि गेलेग्रा फोथाराव दाफुंनाय जादों। बे आफादखौ दाफुंनायनि गाहाय थांखियानो जोंनि एक्स-एनडिएफबिफोरनि जा मोननांगौ मोनथाय आरो माखासे जेलाव थानाय बिग्रायारि बिथांमोननि थाखाय मोजां खामानि मावनो थाखायनो बे आफादखौ दाफुंनाय जादों होननानै फोरमायना होदों। जेरैबादि थांनाय 3 बोसोराव केसनि खामानिफोरा नांगौ बादियै जायाखै, बेनिखायनो एक्स-एनडिएफबि इउनाइटेड फराम आफादा रावबो थालाङाजासे जि मोननांगौ सुबिदा बैफोरनि थाखाय खामानि मावगोन होनना फोरमायना होयो। गसाइगाव नोगोराव गावखुंथाय आफादनि मावखुलि लुफुंनो थाखाय दिनै गंसे बिल्डिं खुन्था गायसंदों। बे खुन्थाखौ 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा गायसननानै होयो। बे बिल्डिंखौ एसअभिडि 2022-23 बोसोर आफादनि गेजेरजों आरो गासै 50 लाख रांजों लुफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। एजेपिनि फोनांजाब नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा त्रिपुरा बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय त्रिफा मथा राजखान्थि दोलोनि जानानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामगासिनो। बेबादि समावनो बिथां कास्टम बसुमतारीया आसामाव सोलिबाय थानाय उन्दै बैसोआव जुलि लानायनि बेरेखायै हरखाब आयेन बानायनानै हमनायखौ गोरोन्थि होनना बुंदों। बिथाङा बुंदों, जोंबो उन्दै बैसोआव जुलि जानायखौ मदद खालामा, नाथाय दायो जायफोरनि जुलि जानाया 10-20 बोसोर जानानै थांबाय, जायफोरनि फिसाला फिसाजोफोरा स्कुल कलेज फरायलायनाय जाबाय, बैफोर फरायसाफोरनि बिफाफोरखौ हमनाया जोबोद मोनसे गिदिर गोरोन्थि जादों होनना बिथां कास्टम बसुमतारीया बुङो। जोबोद दुखुनांथाव खौरां, सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि ओनसोलनि बाथासिपुर मिलन बर' गेजेर फरायसालियाव 8 थाखोआव फरायबाय थानाय मावरियापुर गामिनि मुस्रि रमेश बसुमतारीनि फिसाजो थरायना मुनु बसुमतारीया थांनाय समबारनि मोनाबिलि समाव रावबो मिथिस्लाबै हरखाब गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। मानि थाखाय बेबादि गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो, दासिमाव जेबो मिथिनो मोनाखै। बिटिआरआव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे नलेज फेस्टिभेलखौ 27 फेब्रुआरिनिफ्राय लानानै 2 मार्चसिम खुंनाय जागोन होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायना होदों। बे फेस्टिभेलनि सायावनो मैया बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिजों लोगोसे गासै बिबानगिरि आरो लोगोसे बिटिआरनि कलेजनि प्रिन्सिपालफोरखौ लानानै जानो गोनां बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि सायाव सावरायनाय जायो। बेवहाय सावरायनाय जायो बे आयदानि थाखाय माबोरै प्लानिं खालामनो आरो माबोरैहाय जाफुंसार जाहोनो हागोन, बेनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।